खुलुमबाय बेलासेनि गोजोन हामलायनाय जासिबाय बाक्सा गेलबेजारनिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौराङाव नोंथांखौ बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं रमेन बर'आ। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ सानथामनि हाबाफारिजों खुंगा द'थि नर्थ ईस्ट ग्रेजुएट कंग्रेस 2019 खौ इउनिभार्सिटी अफ साइंस एंड टेक्नोलॉजी मेघालय USTM आव खुंनाय जायो। क'क्राझार सोहोरनि साखाथियाव थानाय हायार सेकेन्डारि गेलेग्रा फोथाराव आबाद बिफाना सानसेनि हाबाफारिजों आबाद जौगाखांसार मेल खुंफुंदों। मुंख्लं मनेश्वर बसुमतारीनि गोथैस' आसामनि गिबि मन्थ्रिया बिबार बावो। चिरां लावख्रिगुरि गामियाव रांनि आंखालाव देहा फाहामसालियाव लांनो हायैनि सासे हिन्जावनि अबथिरा जिउ खहा। थांनाय 17 फेब्रुवारि खालाराव खुंगा सेथि सोनाब सानजारि नोगोर दखरा बर' सुबुं आफाद मेल खुंनाय जायो। मुसलपुर बाथौपुरियाव मैया मोनाबिलियाव काश्मीरनि उदखारनि गाग्लोबनायाव मुंख्लं जानाय CRPF जवान मुंख्लं मनेश्वर बसुमतारीनो सिबिथाय बावनाय हाबाफारि लानाय जायो। दतमा ब्लक UPPL नि सिङाव थानाय दुमारिगुरि प्राइमारि कमिटि UPPL नि ट्राइएनुअल कन्फारेन्सआ सानसेनि हाबाफारिजों कमिउनिटि हलाव जानानै थाङो। थांनाय 14 फेब्रुवारि खालाराव बाक्सानि रुपहियाव सासे आइजोनि दोनखारलांनाया खौरां गोसारहोदों। काश्मीराव मुंख्लं जानाय बाक्सा जिल्लानि मनेश्वर बसुमतारीनि गामियाव BTCनि हाग्रामा महिलारिया नुजाथिनानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथियोदि सोरखारा जुदि गनायथि होयो BTCनिफ्राय 5,000 सेंग्राफोरखौ काश्मीराव हरनो थियारि। माइगं बाथौ फरायसालि कारिगाव क'क्राझारनि खुंगा गुदि फरायसालि हाबथा फोरबो 2018-19 खौ थांनाय 11 फेब्रुवारिनिफ्राय 17 फेब्रुवारि खालारसिम गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो। थांनाय 11 फेब्रुवारि खालाराव बाक्सा अदालबारियाव एबसुनि सुबुं गौमाया जानानै थाङो। काश्मीरनि पुलवामायाव बम ब्लाजों मुंख्लं जानाय CRPF रौनियानि मनेश्वर बसुमतारीनि गोथै देहाखौ गावनि न'आव लाबोनानै थांनाय 14 फेब्रुवारि खालाराव बिबार बावनायनि उनाव जोबथा बिदाय होनाय जायो। थांनाय 14 फेब्रुवारि खालाराव धमधमायाव मुंख्लं CRPF जवानखौ बिबार बावो। सापागुरि रलिं मिल बाजाराव मैया काश्मीराव जानाय मुंख्लंफोरनि मुङाव आलारि बाथि सावो। द कन्फेडारेशन अफ अल इन्डिया ट्रेडार्स CAIT आ हादोरनाङै दिनै 18 फेब्रुवारि खालाराव भारत बन्द फोसावदों। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। दानिया फैदो आबुं रादाबाव। सानथामनि हाबाफारिजों खुंगा द'थि नर्थ ईस्ट ग्रेजुएट कंग्रेस 2019 खौ इउनिभार्सिटी अफ साइंस एंड टेक्नोलॉजी मेघालय USTM आव खुंनाय जायो। थांनाय 15 फेब्रुवारि खालारनिफ्राय जागायनाय खुंगा द'थि नर्थ ईस्ट ग्रेजुएट कंग्रेस 2019 नि गेवलां मेला मैया USTM आव जोबनानै थाङो। जोंनिसिम खौरां मोनफैनाय बादिब्ला सानथामनि बे हाबाफारियाव सा सानजा भारतनि फरायसालिमाफोरा बाहागो लाफैदोंमोन। जोलुर, भलिबल, रोजाबनाय, मोसानाय बायदि रोखोमनि बादायलायनायफोरखौ खुंनाय जायो। गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनो हादोंमोन रन्जित शेखर मोसाहारि बिथाङा। With the intention of going ahead in your life. It is very nice to see so many young people, boys and girls together. खौरां मोननाय बादिब्ला बे हाबाफारियाव जोलुर बादायलायनायाव सेथि जायगाखौ मोननो हानाय हानजानो गंसे स्कुटिजों 1,500 रां आरो गंसे ट्रफिबो होनाय जायो। दा बेयाव फैनानै सोलायफैदोंमोन जे गेमा माने फुटसेल जाफैदोंमोन बेयाव 5 साइड प्लेयारनि खेला जादोंमोन। बे खेलानि बागै जोंनाव नलेज गैयामोन। थेवब्लाबो जोंनि जेनाखि नाजानाय प्लेयारफोरनि जेनाखि कम्बाइनेशन जों बिनि गेजेरजों दिनैहाय जों बेखौ मोननो हादों। नलबारि जिल्लानि सिङाव थानाय धमधमा कलेजनिफ्राय बाहागो लानानै भलिबल बादायलायनायाव नैथि बान्था मोननो हायो होनना खौरां मोननाय जादों। बे हाबाफारियावनो हारिमुवारि हानजा सुरनायबो खुंनाय जायो होनना जोंनिसिम खौरां दैथायहरदों धमधमानिफ्राय रतन बर' बिथाङा। क'क्राझार सोहोरनि साखाथियाव थानाय हायार सेकेन्डारि गेलेग्रा फोथाराव आबाद बिफाना सानसेनि हाबाफारिजों आबाद जौगाखांसार मेल खुंफुंदों। BTC ओनसोलनि सदर थावनिनि क'क्राझार सोहोरनि सिङाव थानाय गोजौसिन फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों क'क्राझार आबाद बिफाननि बानजायनायाव आबाद बिफाननि सायाव जौगाखांनायखौ हास्थायनानै सानसेनि हाबाफारिजों मेल खुंनाय जायो। जाय आबादारिफोरा आर'जलाइ गथायदोंमोन बिथांमोननो ट्रेक्टर गथायनानै होगोन होनना बे मेलनि गाहाय आलासि मानगोनां आबाद दानाय लुनाय आरो जौगासार बिफाननि मन्त्रि रन्जित दत्त बिथाङा बिबुंथिनि गेजेरजों बुंथियो। मोनथिनो मोननाय बादिब्ला क'क्राझार आबाद बिफाननि बानजायनायाव रायजो सोरखारा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गासै सा 29,723 आबादारिफोरनो आसाम सोरखारा 5,000 आरो 6,000 रांहै राननानै होगोन होननानै खोथा होयो। बे मेलाव खमैबो 800 सा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय आबादारि रायजो राजाफोरा बाहागो लानानै मेलखौ जाफुंसार होफैदोंमोन होननानै जोंनिसिम खौरां दैथायहरदों रादाबगिरि बिनन्जय नार्जारि बिथाङा। चिरां लावख्रिगुरि गामियाव रांनि आंखालाव देहा फाहामसालियाव लांनो हायैनि सासे हिन्जावनि अबथिरा जिउ खहा।
चिरां जिल्लानि सिङाव थानाय लावख्रिगुरि गामियाव गोबाव समनिफ्रायनो लोमजाना थानाय आन्दाय बसुमतारिनि बिसि जामिनी बसुमतारिया थांनाय 7 खालाराव जोबथा हां बोयो। मोनथिनो मोननाय बादिब्ला साबा गथ'नि बिगोमा जामिनी बसुमतारिखौ थाखा फैसानि आंखालनि थाखाय देहा फाहामसालियाव मोजां फाहामथाय होनो हायैनि थाखाय बेबायदि अबथिरा रुंसारि जानो गोनां जायो। लावख्रिगुरि गामिनि प्रानजित बसुमतारिया मिथिहोनाय बादिब्ला नखरनि हालोदा जोबोर गाज्रिमोन। बबेखानि गोरिब नखरनि जासेयावबो सोरखारनि जेबो अनसुंथाइ मोनाखै होननानै मिथिनो मोननाय जादों। लावख्रिगुरिनिफ्राय प्रानजित बसुमतारि। थांनाय 17 फेब्रुवारि खालाराव सिमेन्ट सापरि सानजारि नोगोर धेमाजि सिङाव थानाय 3 नं बालिगरा गामिनि UN एकाडेमियाव सेथि 2 बोसोरारि जथुमा जानानै थाङो। सानसेनि हाबाफारियाव मुंख्लंफोरनो बिबार बावनाय, फिरफिला दैखांनाय बायदि हाबाफारिजों थांनाय 17 फेब्रुवारि खालाराव थान्दै मेलखौबो खुंनाय जायो। मख'नो गोनांदि अखा बांखानि गेजेरजोंब्लाबो गेदेमा आलासिफोरनि नुजाथि फैनानै बिबुंथि लाखिनायजों जथुमाया मोजाङै जानानै थाङो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। उन्दै उन्दै बिनानावमोना बे मेलाव मोसानाय दिन्थिफुंनानै बयनिबो दरसि गोसोखौ गोजोनग्लाय होना मिथिनो मोननाय जादों। सिमेन्ट सापरि सानजारि नोगोर धेमाजिनिफ्राय मुस्रि महत बसुमतारि। मसलपुर बाथौपुरियाव मैया मोनाबिलियाव काश्मीरनि उदखारिनि गाग्लोबनायाव मुंख्लं जानाय CRPF जवान मुंख्लं मनेश्वर बसुमतारिनो सिबिथाय बावनाय हाबाफारि लानाय जायो। थांनाय 17 फेब्रुवारि खालारनि मोनाबिलियाव मसलपुर बाथौपुरियाव आलारि बाथि सावनाय हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारियाव गोबां बर' रायजो राजाफोरा लैहोर लैहोर बाहागो लाफैनानै मुंख्लं बिथांनि मुङाव आलारि बाथि सावनायजों लोगोसे बिबार बावनाय जायो। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों मसलपुर बाथौपुरिनिफ्राय दावहा रामसियारि बिथाङा।